बैसाग मासनि बैसागुनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो हरगारनाय जाबाय। बे फिलिंसआ बबे समनिफ्राय जादों हयथ' जोंबो मोनथिनो मोना। न' डाउट दहाय जानेथारिया एसे बुंदों गोदोनि बैसागु आरो दानि बैसागु बे फरिसा बिराद डिफारेन्स। खारन जोङो बर' जाथिया सिस्टेमनिफ्रायनो बेखौ रंजानाय फोरबो हिसाबै बा रंजानाय गामि लेभेलाव जाबोबाय थादों। दा बावहाय जोङो माखासे समाव सोदांनाय गैयामोन। ओरै बैसागु फैबा लोंनाय जानायानो बैसागु बेखौनो सानोमोन। नाथाय दिनैनि दिनाव बैसागु होननाय लोगो लोगो जोंनि बर' जातिफ्रा बर'फ्रा मोनसे ओरैबायदि मोनसे फरिबेसनि गेजेरजों बैसागुखौ खालामनो नागिरदों बा खालामदों। जायनि थाखाय नोंथांमोनहा दिनै पश्चिम सालबारि सोनाब सालबारि सेथि खेब नोंथांमोनहा देग्लाय खालामदों। बावहाय हयथ' बिथांमोना खुंफेरिखाय एसे खेलिमेलि जादों सानदों। दहाय सन्देब बिथाङा बुंदों जों देग्लायसो फार्स्ट खुंनायखाय जोंहा एसे प्रब्लेमाबो जादों। नाथाय बे नङा। बेजों जोङो मा रोखोमै अबजार्भ खालामनायनि लोगोसे बेखौ खुंफुंनायजों लोगोसे जोङो जेनेरेसनखौ मा खालामनो नागिरदों, जोङो जेनेरेसनखौ मा लांनांगौ, बबे लामाजों लांनांगौ बेखौसो जों सिन्था खालामदों ना। दिनैनि दैदेनगिरिफ्रा सिन्था खालामदों, दिनैनि नोंथांमोननि गामिया बेखौ सिन्था खालामदों। खारन जों बैसागुखौ जों बयबो फालियो। नाथाय बेजोंनो बिराद गिदिर गिदिर जोंनो मावनो गोनां लाइफआव गोबांथार थालांनाय जिनिसफोरखौ बेजों जोङो लांफानो हायो। दा बेखौ नोजोर बोनानै नोंथांमोना खुंदों। आं खोब गोजोननाय मोनदों। दहाय बैयाव मोनसे गोथैसि बावनाय होदों। एक्सुअलि बावहाय फिसा भुल दं नामा, मुंख्लंफोर होदों। एक्सुअलि मुंख्लं जानाङा, रुंसारिफोर जानांगौ बैयाव गोथैसि बावनायाव। थारमाने बैसागुनि जानानै बा धर्मनि जानानै मुंख्लं जानाय गैया, रुंसारि जाबाय। जेनेबा सापज नोंथांमोननि गामियाव धर्मखौ फोसाबबोनानै धर्मखौ गायसनबोनानै धर्मनि मावै थैलांबोनाय हयथ' बे गोबां व्यक्तिफोर दङ बे गामियाव जायफ्रा गायसनफैदों। बिथांमोननि मुङाव जोङो बोसोर गोदाननि गोथैसि बावदों, बिथांमोनखौ गोसो बावनानै दाहा बावदों। दा ओंखायनो बैयाव मुंख्लं होआलासेनो रुंसारिफोर होयोबाबो बेटार जायो। दा जेन' जोंनि गोदोनि बैसागु आरो दानि बैसागु बियो गोबां पार्थक्य नंगौ गमामायैनो। बैसागु होननाय मानि मा? बिनानै बोर बिनानै होनाय, अर्थात बिनानै होनाय माने जोङो होनांगोन लानांगोन, अननायबो होनांगोन अननायबो लानांगोन। दा जायखौ जों होनदों गिदिरा उन्दैखौ सनमान होनाय, उन्दैया गिदिरखौ खुलुमनाय, बेखायनोथ' बुंदों बैसागु। जोङो बे बोथोराव अननायबो होनांगोन अननायबो लानांगोन। बोर होनाय बोर बिनानै लानाय बेखिनि आरो गोबांथार बिदिनो जोंनाव बेखौ जुदिय' गोलावथार मोनसे जों लाङोब्ला गोबां बेवहायनो आसार खान्थि हाबफानानै थाबाय। परम्परा जिथु जोङो दा बेखौ परम्परा होनना बुङोब्ला, आसार खान्थि होनना बुङोब्ला बेजोंनो जुदिय' गोदान बोसोरनि मुङाव जेरोखोम बिलाइ बिफां लाइफाङा सोमखोर महर लादों, जोङो गां मेसें बोथोराव दुफां बोथोराव रानखावनानै सैथ्र बैसाग फैनाय लोगो लोगो बिनि प्राकृतिकजों लोगोसे जेरै बिफां दालाइ बिलाइया सोमखोर जायो, जोंनि देहा सोलेराबो रंजाफायो। दा बिनि रंजानायनि सिगां मा होनदों दहाय जोंहा मोसौ थुखैनाय होनदों, फुजा होनाय होनदों। नाथाय बिनिबो मुङावनो जिथु जोङो प्रथम पहेला बैसाग संक्रान्ति बावहाय गोबांथार आसार खान्थि हाबफानानै दं। जेरै मिथिंगायारि हिसाबै फुजा होनाय, मिथिंगायारि हिसाबै बावथाय बावनाय, इसोरखौ फुजिनाय, बे बोथोरनिफ्राय आरम्भ जेरोखोम सृष्टि जाबोदों जोङो बुंनांगोन। खारन जोङो जायनि थाखाय संक्रान्तिया फुङावनो
दुगैस्रां लोबस्रां बिमा गंगानो गय जरा फाथै जरा होनानै गाइखेर लुहैयो। हयथ' गोबाङानो लुबाय खोमा आरो हयथ' लुवाखैबा बेखौ खालामो। बाहाय माखासे हाबनानै थाबाय। सैत्र बैसागआवसो दै जावरियो। गोदोनि बर' जाथिया हाग्रा बंग्रा थानानै दैमा दैसायाव थानानै फुजा खालामनायजों लोगोसे आबाद खेथिखौ मावनायनि साखाफाराया बेनिफ्राय जागायो। बेखायनो जोङो दैमा दैसायाव बिमा गंगानो नामाव गाइखेर गोथां लुहैनाय जायो। अर्थात दैया मोजां जावरिखांथों, दैया जाहाथे जोंनाव खुरलुं खुसि दाखांथों, हयथ' बेनि मुङाव जोङो गाबख'नाय जायो। दा बेफोरबायदिनो गोबांथार माखासे आसार खान्थि थाबाय। जेरै हारिमुआ बैसागुजों मोनसे एंगार हायै सोमोन्दो दं। बैसागुआ धर्मजों एंगार हायै मोनसे सोमोन्दो दं, जायनि थाखाय जोङो बेखौ बिश्व देवबाराव बाथौआरि हिसाबै फोसाबनो आरो फोलावनो फुवारनो जोंनि दिनै बाथौआरिफ्रा सेस्था खालामदों। जाय हक जोङो नैबे लेभेलनिफ्रायसो जोङो मोननो हागोन। खारन गोजौआव जेसेबांखि जाया मानो जोंनि हारिमुआ बेयावनो दं, जोंनि आसार खान्थिया बेयावनो दं, जोंनि हारिमुनि दामजुफ्रा बेयावनो दं। गुबुनाव नागिरबा मोना। बेखायनोथ' जोङो बुंदों बैसागुआ बाथौ धर्मनि मोजां मोनसे आंगो। दा बेनि माखासे बैसागु रंजानायनि आगजु जेरै जोङो खाम, जथा, सिफुं, सेरजा, बेफोरनो जोंनि गाहाय बा बर' जाथिनि। नाथाय जोङो बेखौ मा खालामनो नागिरबाय? खोमाजोबनो नागिरबाय। खोमाजोबनायखौ मा जाहैबाय? जोंनि गामि लेभेलाव फुजा बैसागु जानायाबो हयथ' सेरेंगा जालांबाय। नाथाय बे सेरेंगा जानायनि गेजेरावबो जोङो जाथिखौ मोनसे गेरेमसा दानांगौब्ला जोंनि ट्रेडिशनेल जिथु जोङो बुंदों बे ट्रेडिशनेल बुस्थुखौ जोङो सिन्था खालामनांगोन। ट्रेडिशनेल होननाय लोगो जोंहा जाथिया बर' जाथिया ट्रेडिशनेल होननाय लोगो जोंहा गाननाय जोमनाय आर'नाइ दख'ना गामसा। दामनायाव ट्रेडिशनेल होनना बुङोब्ला जोंहा खाम, सिफुं, जथा, सेरजा, बेफोरनो जोंनि ट्रेडिशनेल। दा जोङो बेनि गोजानाव थांनो हाया। जाय दिनैनि समाव बे ट्रेडिशनेलखौ खोमागोन जाथिया जोबगोन। बेखायनो जोङो खावलायदों, जोङो सरसा खालामनांगोन। बे ट्रेडिशनेला जोबोब्ला बर' जाथिया जोबमारगोनब्ला जों बेखौ मानो फोजोबना लानो? जोङो बेखायनो जोंनि जेनेरेसनखौ फोजाखांनांगोन, फोरोंनांगोन, एनकारेज खालामनांगोन, दिन्थिनांगोन। जायनि थाखाय दिनै नोंथांमोना बैसागुनि गेजेरजों गोबांथार आयदा लाफादों। बावहाय बादायलायनाय, हारिमु बादायनाय, खन्थाइ आवरायनाय, स्पर्ट्स हिसाबै लाफाबाय। दा गोबांथार बिदि आयदा लानानै नोंथांमोना बावहाय प्रग्राम खालामदों। दा बिनि गेजेरजोंसो जोङो जोंनि जेनेरेसनखौ खालामनो हागोन। नाथाय गुबुन जायगानि मानसिफ्रा नैबे जायगायाव फैनानै नों ओरै खालाम, नों ओरै खालाम, नों ओरै जानांगौ बेखौ बुंनाय नङा। बेखायनो जों बुंनांगोन बे जायगानि मानसिफ्रासो, बे जायगानि गामिनि नेताफ्रासो बेखौ जेनेरेसननि थाखाय प्लेटफर्म होनांगोन। दा ओंखायनो जोङो गोलावथार दिगै सिन्था खालामोब्ला जोंनाव गासिबो सोलोंथाइनिफ्राय आराम्भ खालामनानै, गेलेनायनिफ्राय आराम्भ खालामनानै, समाजखान्थि, राजखान्थि, आसारखान्थि, धर्मखान्थि, बेयो जेरावबो गैया, जोंनि सिथ्लायावनो दं, जोंनि जायगायावनो दं। बेखायनो जोंनि दिनैनि नेताफ्रा जेनेरेसनखौ
फोरोंलांनांगौबा नैबेबादि प्रग्रामनि गेजेरजोंसो फोरोंलांनो हागोन। नङाब्ला बे बैसागुनि मुङावनो जौ लोंनानै अबा लामायाव उन्दुनाय बेथ' बैसागु जानो हाया। अबा जौ लोंनानै बुलायनाय बेथ' बैसागु जानो हाया। दा बेखायनो जोङो बुंदों गोदोनि बैसागु दानि बैसागुआ बिराद डिफारेन्स। मानो? बिराद आब्रुथि गोनां जाबाय, डिसिप्लिन जाबाय। दा जेब्लानाखि जोंखौ बुंनो नागिरो समाव जोंनि बैसागु जानायाव जेनेबा लामा सामा सोरबा सासे उन्दुफ्लांबायबा लास्टआव मा बुंगोन? बिसिनि बैसागु जानाय बिदिखालि जौ लोंनानै लामा लामा उन्दुलाबायो। बैसागुआव बिदि जाबाय। जौ लोंनानै एखमबा बुलायसै, है बुलायनानै दावराव मोनसे जालायबाय। जेला सिस्ट्रि जाबाय, सिस्ट्रि जाबा निन्दा होजानोसै, बिथांमोननि बैसागुआ बिदिनो जौ लोंनानै बुलायो। दा होनबा जोङो बे बैसागुआ अनलि बाथौ धर्मनिल' नामा? बेथ' जानो हाया। जोंना बर' जाथिनिनो, गासै बर' जाथिनिनो बैसागु। दा बे बर' जाथिनि बैसागु होनना बुङोब्ला जोंनि बाथौआरिफ्रा लोङै जायै बैसागु रंजानायनिफ्राय नैबेबादि बैसागु जानाया साबसिन जाया होनबा? बेबादि जानाया साबसिन जायो। बैसागु जानायनि मुङाव दिनैनि दिनाव नोंथांमोना बाथौ संगठना बे प्रग्रामखौ खुंबायब्ला जौ लोंनायनिफ्राय बादि खुंनाया साबसिन ना जौ लोंनानै खुग्लुबलाबायनानै बुलायलाबायनानै सोरजोंबा बखिजानाया साबसिन? दा जों बेखौ सिन्था खालामदों। हयथ' दिनैनि दैदेनगिरिफ्रा बे गामिनि नेताफ्रा बेखौनो सोदांनायनि गेजेरजों बे प्रग्रामखौ खालामदों। निश्चय बे गामिनि परिबेश बैसागु जानाया सोलायगोन, मोजां मोनसे परिबेश फैगोन आसा खालामदों। आफ्टार 10 years जोङो बारा नाङा, 10 बोसोर बा 5 बोसोरनि उनावनो जोंहा बे गथ'आ देरोब्ला, दिनैनि खन्थाइ आवरायनाय बिथांमोना देरोब्ला बिथांमोना निश्चय बे गामिनि मुरबि जागोन, बे गामिनि समाजखौ दैदेनग्रा जाहैगोन। बिथांमोना होमबा गोसोआव मोनसे गोसोखांनाय फैगोन। जों जेला स्टुडेन्ट लाइफमोन, जों जेला फरायदोंमोन, हाई स्कुल एमइ स्कुलाव फरायदोंमोन, जोंनि गामिनि गावबुराया, जोंनि गामिनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ बाथौ मन्दिराव बैसागुनि मुङाव जोंखौ ओरैनो पार्टिसिपेट खालामहोदोंमोन, जोंखौ ओरैनो बुजायदोंमोन। बेखौ गोसोखाङोब्ला निश्चय बिथांमोननिफ्राय सोदांनाय आरो फोसाबनाया, फेहेरनाय आरो फोरावनाया बिथांमोननिफ्राय बिराद मोजां जागोन। दा ओंखायनो जोङो बैसागु जानायनि मुङाव बुलायालासेनो, जौ लोङालासेनो जोङो जेरै जातिनि ट्रेडिसनेल हिसाबै रंजायै बाजायै बैसागुखौ जोङो फालिनो हायो, जों बेखौसो नोजोर बोनांगोन। खारन जोंहा गोबांथार मावनांगौ बिबान थादों। जाय हक जोंनि लाइमोनफ्रा बेखौ एनकारेज खालामनायनि गेजेरजों मोनसे परिबेशआव लाङोब्ला, मोनसे परिबेश खालामनानै दोनोब्ला बे साबसिन इयुननि थाखाय। आङो गोलाव आरो गुवार बुंनो लुबैयाखै, खारन फुंनिफ्रायनो नोंथांमोनहा खेलाखौ सालायनायजों लोगोसे हयथ' दिनै गोबांथार प्रग्राम लाबाय। फुंनिफ्राय सानसे नोंथांमोना दं आरो खोनादों ओंखामबो जायाखैनो। दा जाय हक दिनै बैसागु फोरबो जितु जोङो फालिनो थांबायब्ला, फालिबायब्ला बेनि गेजेरजों मोनसे परिबेशा जाथारगोन आसा खालामदों। दा बावहाय मोनसे आङो खावलायबावनो लुबैदों बिमा माहारिखौ। बिमा माहारिफ्रा जाहैबाय मोनसे बिराद गिदिर बिबान दंखायो बे न'खराव, प्रत्येक न'खरावनो, प्रत्येक बिमानावनो। बेखौ नों सरासनस्रायै जोङो ओरैनो जेनेरेल भाबैबो नुखायो। दा दिनैहाय बिथांमोनहा दहाय फुंनिफ्रायबो आर'ज खालामनायनि गेजेरजों बे गामिनि परिबेशा हयथ' बिराद मोजां जादों आरो गोबांथार मावबावनांगौ दं। हयथ' बे मन्दिरनि गेजेरजों जेरोखोम जोंखौ बिमा माहारि हिसाबै, बिमा माइनाव हिसाबै बजबनानै दोनदों दिनैसिम, बेखायनो बे गामिनि साननाय हनाय आब्रुथिया साबसिन जादों। आरो दिनै बिथांमोननि आब्रुथिनि थाखायनोथ' दिनैहाय बैसागुआ सेथि खेब जायगा मोनदों।
होमबा दिनैहाय जोङो बे गामिनि जानानै बे ओनसोलनि जानानै नोंथांमोनहा जेरोखोम प्रग्रामनि गेजेरजों बे गामिखौ सोदांनो ओंखारबायब्ला निश्चय धर्म फुजिनायजों लोगोसे फिसाइ फुजिनाय समाज फुजिनाया हयथ' बिमा माइनावफोरनाव थोजासे दङ आरो बे थोजासे थाखानायखौ जाहाथे खोमानानै लानो नाङा। परिबेसा आलदा आलदा फैनो नागिरो, मानसिनि साननाय हनायफ्रा आलदा समाव फैनो नागिरो। दा जोङो मोनसे समनि साननाय मोनसे समनि खामानि मावनाया थिग नङाब्ला समाजाव बेले बेजे जानो नागिरो। ओंखायनो जाय समाव जि खामानि मावनानै जोङो मोनसे परिबेस दानो हादोंब्ला बे परिबेसासो दिदोमै थानायासो मोजां। नङाब्ला नोङो मोनसे गिदिर मोनसे परिबेस फैखाबाय, गाबोननो सेरला बेरला जायोब्ला बे ओनसोलनि बे गामिनि समाज थासारियाबो गाज्रि जानो हागौ। दा बेखायनो बिमा माइनावफ्रा जाहाथे मोनसे परिबेसखौ लाथाबथारनानै दिनै नोंथांमोना बिराद मोजां कपारेसन होदों आरो बे कपारेसन होनाया इयुनावबो जाथों आं आसा खालामदों। दा बैसागुनि मुङाव गोबाङा गोबां रोखोमै रंजालायदोंब्लाबो बेखौ माखासे सलुसन खालामनाया बिमाफोरनावबो दायित्व दङ। दा बेखायनो जोङो गासै जोंनि मान मर्यादाखौ लानांगौब्ला बिमा माइनावफ्राबो बाहागो लाथारनांगोन, फोसाबनो दायित्व दं, आं बेखौ खावलायबाय। आरो जोंहा जायफोरखौ जों होनो गार्जेन, एखम्बा एखम्बा गार्जेनफ्राबो अफ्राद जानो नागिरो। दा बेयो जाहैबाय हयथ' समाजखान्थि हयथ' धर्मखान्थि बेफोरनि सायाव नोजोर बोआलासेनो आननेसासारि एखम्बा नङै बुस्थुखौबो सानफ्लांनानै माखासे बुस्थुखौ समाय नस्थ' खालामो, थासारियाव समाजाव थासारियाव गामियाव नस्थ' खालामनो नागिरो। दा जाहाथे बेफोरखौ जों नोंथांमोना दिनै ज' बे परिबेसखौ मोनबायब्ला आं मोनथिगौ बे गामियाव पुर्निमा अमाबस्यायाव बिराद मोजां आर'ज खालामो, बिराद मोजां ज' हिन्जाव हौवा आर'ज खालामो, बेखौ जों मोनथिगौ। जायनि थाखाय नोंथांमोननि गामियाव बेबादि ज' हिन्जाव हौवा फाराग लायालासेनो इसोरनि जिथु अबदान, जिथु इसोरनि मोन्थाय मोननांगौखौ नोंथांमोनहा गाबज्रिबाय थादों। बे गाबज्रिनाय हयथ' निस्सय इसोरा नोंथांमोनखौ नाहरदों, जायनि थाखाय नोंथांमोना दिनै आरोबाव खेबसे गोदान बोसोरनि मुङाव जयैनो उन्दै उनला गथ' गथाय बोराय बुरै ज' मोनसे परिबेस खालामनायनि गेजेराव बैसागु खुंफुंदों। आसा खालामदों बैसागु बोथोरा मोजां फैथों बे गामियाव, जाहाथे जेंना दाफैथों, बुलाय सोलाय दाफैथों। जेरोखोम दिनै मोनसे परिबेस फैनायनि गेजेरजों बैसागु खुंफुंलाङोबा बैसागु रंजानाय गामि गामि रंजानायाबो मोनसे परिबेस फैथों, जाहाथे इसोरा बेखौ नाहरो। आरो बिनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो गामि लेभेलाव नोंथांमोननि मोनसे परिबेसा नांफैथों, जाहाथे आङो खावलायदों। दिनैहाय साननो हागौ अबेबा मोनसे फिसाया खुंदों आदर्श गैया, जों बेखौ साननो नाङा, नोंथांमोना साननो नाङा। नोंथांमोननि थाखाय जोंनि थाखाय बेनो आदर्श गोनां, बेखौनो जों साननानै लानांगोन। जितु जोङो बेवहाय परम्परानिफ्राय दहाय होननाय बायदि आसार खान्थिजों लोगोसे लोब्बा लाफानानै बैसागु फालिनायाव जोंहा निस्सय दायित्व दं। बेखायनो आं आसा खालामबाय फैबाय थानाय बैसागुआव थोजासे बे गामिनि साननाय हनाय मावनो लानाय बेमार आजारनिफ्राय बारग'नो हाथों आसा खालामदों। जोबथारनायाव आं बेखौनो खावलायनानै आरोबाव खेबसे फैगौ गोदान बोसोर बैसागुनि मुङाव आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै जाहाथे नोंथांमोनखौ बैसागु गोदान बोसोरनि आरोबाव खेबसे इसोरा नाहरथों, अनसायहरथों, बेखौ बुंथिनानै आंनि बुंनायखौ दोनथ'बाय। गोजोन्थों।